अखाया हायै हायै आन्दार पिया सियै सियै रानखांनो रोंला आन्दार पेना। आज का वीडियो होगा हम लोग का बोडो लैंग्वेज का पूरा धमाका होने वाला है, क्योंकि बारिश का मौसम में अंडरपेंट भी नहीं है, गामसा पहन के रखा हूँ। बहुत धमाका होने वाला है आज का वीडियो। रायजा नोंथांमोन अखायाबो हागानो रोंला, बहुत डिस्टार्ब। नायलाय साथियाबो नाय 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 माबायदि साथि, एकदम उपाय गैया नै, एकदम माल लायै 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 मोनसे गान गोसोखांदो र', दा गानखौ खोनागासिनो दं नोंसोरखौ। इन्टारेस्टिं गान माने मोजां नांबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावबायसो ना, शेयार खालाम। दिनैनि भिडिअ'आ जाबाय बड'यैनो जागायबाय। अखाया मानो हायो अखानि थाखाय आन्दार पेनानो गैला, गामसा सिसि अखा सिसियै रानखांनो रोंला, सान्दुंबो दुंला रानखांनो रोंला, सान्दुंबो गैला। अखाया हायै हायै आन्दार पिया सियै सियै रानखांनो रोंला आन्दार पेना। नंगौना रायजोफोर? अखा सिजा सिजा खामानि मावनांदों, सान्दुं दुङाखै, अखा सिजा सिजा गस्लाफोरानो सिजालांदो, नाथाय आन्दार पेनाबो सिजालांदो। बेखायनो लांता दङ दा, लांतालै रायजोफोर, नोंथांमोन लांता दं। रायजो नोंथांमोन अख्रां सानि अखानि नाम्बार दंबा आं हरसुन, फन खालामना आं थिगसे रायखुमानि। साला बैथालाखो अखायानो गानो रोंलानो माखानाय साथियाबो नाय माबायदि साथि। नाम्बार हरलाय, सोरबा दंबा कमेन्ट खालामना नाम्बार हरलाय आंनो। बंदा लोग आ रहे हैं बारिश भीज के, मतलब क्या ही बताओ यार आप लोग को, क्या है बारिश का मौसम में वो लोग का हाफ पैंट नीचे में अंडर पैंट है कि नहीं मालूम भी नहीं है, लेकिन कैसा आया है कैसा नहीं मालूम नहीं, लेकिन खड़ा खुरा होके भी आ रहा है। मैंने ये देखो क्या बोलता है, देखो